Hey guys, welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फरायफिननाय थाबावबाय. आं दिनै जोंहा आमाइनि फिसाजोनि हाबा आरोना हरगोन आरोना. ओमफ्राय एसे साजायगासिनो जोङो बेलुन सुफुंगासिनो आरोना. नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम. आरो खैनाखौ थुखैनो दै लायनो थांनाय ओमफ्राय आरो थुखैनाय बेफोरखौ नुलांबाय थागोन आरो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम आंनि भिडिअखौ. लोगोफोर आंनि बेलुन सुफुंनाय लोगोफोरा जि गिदिर-गिदिरखाना जाहोदों आंजों लोगोफोरा नायलांबाय थादो. बेयो खैना दरा जनाय. Bilun gila dang. Bilunaनो गैला माथो. Bilun नांबावगौमोन. Masih
बिराद खारदो होय जों सो खारनाय दा बिसोर खारनाय आगोलाव खार नि रोजाबदो दे खैनानो दै लायदो थुखैनो लागै बाजै मोना नै दैखौ नाय मादि नांदो दै लायग्रा बाजैमोन मोजां नांदो खैना थुखैनाया दिनै दायो खैना थुखैनायखौ नुगोन लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ दायो खैना थुखैनायखौ देखायसिगोन ना लासै लासैथो मा राभा बुवारि अखमिया बुवारिसो Langsung namalah, aku diri bersyukur, opai langsung namalah.